Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय दिनैहाय गाइस जोंहा प्रग्राम दङ नोंथांमोनाथ' मिथिखागौ स' गाइस दायो जों ओंखारबाय चिरां डिस्ट्रिक्टनि लावहाटी होननाय जायगायावहाय दैजिरि पिकनिक स्पटआवहाय दिनैहाय डीजे नाइट दङ आरो लोगोसे आं थांगोन स' नोंथांमोनखौ आं सिगाङावनो बुंखादोंमोन नोंथांमोना फैदोंना फैयाखै आंथ' मिथिला जिखुनु आं बिराद एक्साइटेड नोंथांमोनखौ लोगो हमनो थाखाय स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो फट' बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो दिनैहाय नोंथांमोननो ओरैबायदि मोनसे मोजां वेबसाइटनि बागै खोन्थानो नागिरदों बेनो जाहैबाय www.lotus365.com जेरावहाय नोंथांमोना क्रिकेटनि नलेज दङबा बेनिफ्रायनो नोंथांमोना गोबां रां आरजिनो हागोन नोंथांमोना बबे मोनसे क्रिकेट मेट्सआ देरहागोन खोन्थानो नांगोन अब्लानो नोंथांमोना देरहानो हागोन आरो लोगोसे बेयावहाय 200+ बांसिन गेमफोर दङ जेरावहाय नोंथांमोना गवानि मजा लानो हागोन आरो बेयावहाय जे बबे मोनसे क्रिकेट मेट्सआ बा बबे मोनसे टीमा मोजां गेलेदों बा देरहागोन बेखौल' खोन्थानांगौ नालाय स' बेखौनो आं गेलेयो लटास 365आ मोनसे ट्रास्टेड आरो सेफ वेबसाइट जायनि ब्रेन्ड एम्बासादरा जाहैदों नवाजुद्दिन सिद्दिकी उर्वशी रौतेला कीर्ति काराबान्दा आरो लोगोसे काजल अगरवाल आरो नोंथांमोना बिथांमोननि इन्स्टाग्राम @lotus365 वर्ल्डआवहाय नोंथांमोना फल' खालामोबानो नुगोन गोबां गिदिर गिदिर सेलिब्रिटिफोरा बिथांमोननि प्रमोशन खालामो मोनसे मोजांसिन खोथायानो जाहैबाय नोंथांमोना आरजिनाय जा रां बेखौहाय नोंथांमोना सानबाबो हरबाबो नोंथांमोना विदिन 20 मिनिट्सआवनो नोंथांमोना उइथड्र खालामनानै लानो हागोन आरो नोंथांमोना जुदि एकाउन्टखौ दानो अपेन खालामोबा 365 बनास मोनगोन आरो लोगोसे फार्स्ट डिप'जिटआवहाय नोंथांमोना 5000 बनास मोनगोन दानो रेजिस्टार्ड खालामबानो जाबाय www.lotus365.com आरो लोगोसे बेनि लिंकखौहाय आङो कमेन्ट बक्सआवहाय पिन खालामनानै होनाय दङ स' थाबैनो थांनानै रेजिस्टार्ड खालामखाबायना ओमफ्राय जोंनिया रिहार्सलानो गैया माबायदि जागोनथाय मिथिला सानसे माने दसेल'सो जादों सानाव कमलाया जोंनिया इयावनो बायो बिराद गोथाव जायो इनि कमलाया भुटाननि दायो जोङो दख'ना गानखांबाय ओमफ्राय दा खानाय खामबावनांगौ दंबावो आरोना नानिया मालाय देलायखांबायानो नै आय आं रावबो मानसिया बिदि प्रग्राम खालामनो थांनायाव बिदि खालामनो हानांलै जोंसो बिदि महादेव लावदुम माजा होनगोन जोंखौ महादेबनि बायदि खानाय खालामबाय नामा होननानै स' गाइस नै दायो जोङो ओंखारजोबखांबाय फैदो इथिं जोंना डान्सारफोरा नै बयबो ओंखारखांजोब्बाय ओमफ्राय दायो जोङो दसे प्रेक्टिस खालामसै मानो होननानै बुङोबा जों प्रेक्टिस खालामनायनि एकदम टाइम मोनाखैमोन बेनि थाखायनो स' जोंनि आउटफिटआ एसे जि गोजौ गोजौ बिसोरो ओमफ्राय आंहा जि गाहाय गाहाय ओमफ्राय आं गोजौ जाफालायलायदों नामा नानि इथिबाय नानिखौसो बावगारदों माथो जोंहा एसे खाथियाव फैब्रा स' जोङो दायो मा प्रेक्टिस खालामगोन एसे दसे आरोना नामा हाखागोन नोङो मोजां प्रेक्टिस खालामनांगौ आंनिया स्टेजाव जाहैखायो जालायाव स' गाइस जों दायो दसे प्रेक्टिस खालामनो र' नै जोंना बे रुमावनो देलायदोंमोन जोङो चलो जल्दी से बाह बेनो जाहैबाय मा जायगायाव फैदो जोङो दे बुं खिथा बरपेटानि बड'लेण्ड गेस्ट हाउस खेबसेल' ओमफ्राय बे मोनसेखौ खामबावासै खामना
와, 가훈 런메케. दा ओंखारखांबाय दै बेयाव दंखायो टिक्लायालाय माबा जानोसो थांदोंमोन माथा फाग्लिलियो बिरादनो गावानो भिडिअ खालामबोयो ओमफ्राय गावानो बावगारोबो दै माबायदि मानसिलै नोंलाय फट' होनानै बिराद बोरैबा थादोंनो आरोना जोङो दायो थांगासिनो ओमफ्राय जोंखौ लांफैनाय आदामोनखौबो जों लोगो मोनबाय आरोना ओइलाय नाय मोनफैबाय गाइस Daisy picnic spot nih. माबायदि मोनखो लोगो मोननानै गेम्सखौ मोजाङैनो मोनदों आं बिनानावखौ बिराद मोजां मोनखायो माने जोंनि जायगायाव फैनानै जों जे लोगो मोनबाय बेखौ बिराद गोजोननाय थाबाय बिनानावा माबोरै मोनखो मोजां आं बिराद मोजां मोनदों आरो जायगायाबो बिराद मोजां नोंथांमोना निउ इयारनि पिकनिक जानोबा बेवहाय फैबानो जाबाय आरो ना मोजां जेबो नङा गोजोननाय थाबाय दे सानजों लानोसै दे आब'मो हेल' होनदो जोंनि आगै देमसिजोंथ' जोंहा फट' लादों सेलफि लादों आगैया जोंनि लावथियाव फैदों जों बिराद गोसोआ हेपि मोनबाय आगै देमसिखौ लोगो मोननानै बयबो नायनो गोसोबा दिनै फैदो डिजे प्रग्रामाव जोंहा आगै देमसिजों मोसानो जोंबो मोसानो बिराद इन्टारेस्ट लोगोफोर फै बयबो मोसानांगोन दे मोसानो गोलोमदों नामा मोजां मोनदो जायगायाबो दा बिथांखौ गेमस्रि दैमारिखौ बरायनानै लानो थाखाय आं गुरै खावलायबाय दा गोजोननाय थाबाय आरो बिथांजोंनो फैफानाय बिथांनि बिथांजोंनो फैफानाय मोसागिरि बिथांमोन दंबावो दा बिथांमोनखौबो गांसे आर'नाइजों बरायनानै लानो थाखाय आङो गुरैयै खावलायहरनाय थाबाय माने आङो बेयाव फैनानै गोजोननाय मोनबाय आङो क'क्राझार साइन्स कलेजनिफ्राय दासो फैदों माने जोङो सानाव हाबनो मोनैखाय मोनायावसो हाबो कलेजफ्राव बिदि आरोखि ओमफ्राय जिखुनु मोजां मोनदों
गोसथोलायनाया उन्दैनिफ्रायनो जाखायो माने बिबौआ बिबैजों जरायो बिबैया बिबौजों जरायो आरोखि लिटारेचार काम्स फ्रम मा होनोमोनलाय बिदिखौ दा ओंखायनो आं बेयाव फैनानै बिराद मोजां मोनबाय आं बेखौल' बुंग्रोबाय समा दाहायसो मोनगोन आं दा सम मोनब्ला बुंनोसै आरोखि बयखौबो गोजोन्थों दा गोजोननाय थाबाय दा बिथांमोनहा गोजाननिफ्राय फैनाय हिसाबै साहा लोंग्रोनो बिथांमोनाथ' बे हिर'खौ सिनायखायो गोबां जोंनि बिराद संसारनि अराव बाजायलांदों नालाय बयबो जोंहा आदानि थाखाय फिस खालामसे आदाया सिगां मेडिकेल भिजा फैयो आरो ना माने एसे डिलिभार जानानै अपारेसन जाबाय नामा नोंथांमोना प्रे खालाम जे आदाया थाबनो हामो हामखाबाय हामखाबाय आरोबाव मोजाङै सामफ्रामबो लोंनानै भिडिअ खायजो होनो दे अन्नानै एसे नै दानिया गेमसि दैमारि दा बिथांखौ जोङो जौस्राङाव बरायनानै लाबाय दा बेनिखायनो नोंथांमोना बयबो रंजाफागोन होननानै जों आसा खालामो नै दानिया गेमसि दैमारि गेमसि भिडिअखौबो आङो फुल भिडिअ आपल'ड होखांखाबाय गाइस जोंनि मोसानायखौ नोंथांमोना नायबानो जाबाय आंनि चेनेलावहाय ओमफ्राय नै बयखौबो लोगो मोननानै जा मोजां मोनबाय बयबो आंजों राइडआव फैदों बिराद गोसोआ गोजोनबाय So guys नोंथांमोना बे डान्सफोरखौहाय नानिनियानो जा बा आंनियानो जा बेखौहाय आङो अलरेडि आपल'ड होखाबाय बेखौ नायबानो जाबाय आंनि चेनेलावहाय ओमफ्राय नै दायो जोङो ओंखाम जानो थांबाय आरोना बिराद ओंखाम उखैबायमोन जि मेंबायमोन खेबनै मोसानानैनो लोदोदो नालाय ओमफ्राय नै दायो जोङो ओंखाम जानोसै आरोना ओमफ्राय गाइस नानिखौ नायलाय नानिया ओरैबायदि बिजि मा होननो आरो नानिनि बिजिखौ ओमफ्राय आरो बिथिं जोंहा आनैया नै नारें खमला जागासिनो जोहोलिनो
लाथा बायनानै होफैदों गेमस्रिनि लोगोआ हाथरखिया रनिकातानि हाथरखि एम्फौ लाथा नै नायहरदो आब' नै आब' नै नायहरदो खालामनो फाग्लि नाहरलाय हनै नायहरदो लावथियावबो ओंखाम जादों आरो गेमस्रिबो आरो बिनि लोगोफोरजों जादों मा मा दं आइटेमफ्रा ओंखामाव खोन्थाना होदो एम्फौखौ जानोसै मालाय So guys, जोङो नै दायो ड्रेस चेन्ज खालामबाय मानो होनना बुंबा बिराद मोना जाबाय दायो जों प्रग्रामा जोब्बाय जोंना थांनोसै आरो ना नै गासैबो ड्रेस चेन्ज खालामबाय ना बरिया ना प्रग्रामा दिनै बरियासो थांबाय आरो आगोलनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो ना नगिया केवान जाबाय मा नाम मोनलाय आगोलनिया नोंथांमोना साबस्क्राइब खालामना हो ओमफ्राय नै दायो जोङो ड्रेस चेन्ज खालामखांबाय थांनोसै So guys, बयखौबो लोगो मोननानै बिराद मोजां मोनबाय ओमफ्राय जोंबो थांनोसै नोंथांमोनाबो मोजाङै मोजां न'आव सहैदो ना So thank you so much guys आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय love you bye bye